जयग हागर यो हर मुसुं तम जगह रो बेले खेनो हामबाय दारानो आओ हामबाय खिंगलाय क्या आओ नोबी मास ना रो Takut media no sampai, no ano pok sini cuma ni pakai angon orang mas sana di koran ini bangsa, moto ya tuh parlemen juga, moto tuh bagra hangar stek tongah hangar bukai mano, saya nengai orang kawa angon tongah katai kotor orang itu moto tanglai kudu no kau mawang kau lagi tuh kotor orang sama, tuh kai di sini kasih mutai delai nih no orang orang nih, tuh kau omot ini punya punuk napa ge, punya naik napa ge semua moto jodoh kemana ya. Dia tuh semua jago bubagra, hani bubagra bos ini hani bubagra sengkai bini prozarok, pokoknya sini raja. Kai sini raja, pikir sini prozarok, bos jaga tongmai ba. Kau omong ni bagai seng, oh jaga bos seng, jodoh lainnya sini, jodoh sini lapung nani bagai. Dia tuh bubagra khori sak khori hani tangkung. Bubagra seng no rena musung mana abo sopol ungkung nanya seng sini oh jaga bos jodoh layung. Oh jat nari kita thogu nih hemani, jaga wah gangke, jeng tahu maisha kamu sana nanya tiba, ke jaga wah hor simi musenggai, mai rumbai shipping kosong simi sama bai jodoh kumong ya nih jeng hamzadu, gay abon bagai jo, jeng maisha kamu sana nang nih mahai, jeng bawa jaga wah bos jeng kaisa sini mutainya jeng mani, oro mutai kemarok nu kana borma Vishnu sara borok jaga kaisa mania, engkau abon bagainya jeng borok ni mungguinya. Je bubagra sengno rena hनै tongmarok sanai tongmarok puinong sidung hनै जों oro bini bongsorok bini projarok जों jagao joge khlailai jabo tai puja khlai tongmai jabo आमियाव तो बुबागारा आरो कक साइ तम डिलिवरी जगह थांका आबोनि परे जिनिस जराव बाहाय मेसेज रक खबर चलितो बुबागारा नुं जगह थांमाने आबो तो आंगो सिग्रालि आबो नंग बिसिते सोंते बुनुकनानि खलाय आबो नरक सिया को तांग तो सिया नंगना खलायो tangi himala ang thorte bini proja sadoron parani borok ang to am hai kok mo sanani kok ya bubagra kok ri kalang thangjak o monjo phainai ano tabuk norok orobo tongbai men norbai baksa nang hangar stek tongnan ni phaimani jorawo no tabu ano dili nung kangni abo norong bisi tin chung nugi mankha ang toron asujak motai biskango kang norong ni bisi tin mobile nugo youtube rogo nukha ang nor tongkha sasu je borok bangma thangi nugi manilia kai o kok rong no ko ang thaimana ni kok ya abo bubagra thai thapai ne o monto no ta sabai jini thamani borti kok khono tu thaino jeng obo no tabu brahma vishnu mahesha jeng borong oro tabu motai delai tongjawo ka ko khai tu phai chen chini bubagra chini khani bubagra adi to no ko channel an te khabang ko ini mo sekali to noro o phai jeno kok thina bagai noro no belai ki pai pai ambai nadi obo kuno khapaya no ote siana omongkha hindu to dormoni kaisa je jogo khabai khub baje suri mani omo jogo khaina bagai oro obo hai kaisa borisiti khaisa ka no jogo nuku dongo obo wa bai bunga mane tai sini mutai ata ni je niom kanun tongmani je siri tongmani abo joto no khaisa sini pas liang nong no sanamu tongo semiani simio jogo tengkha us kami simino to sini phumulungi mata mongoleshwari mutai no sini bubagra phaikha aro sini bubagra tui mutai ata laikha mia bo tai besa
जों हायनो हाय जायनाय गारै फायनाय अर बलंनि मताय अर्थात बन कुमारी मताय फायनाय जों मताय आदाय लायखा तामनि हिनबा बुबाग्रानि हाक खामियाथ' दै तिनि तिप्रासा दफानि बागै जे हाङा स्ट्राइक अर्थात जायानैया उइ जे ब टिकेट थैसिनाय तिनि तिप्रासारनि बागै थांखा थांसिनाय टिकेट थैसिनाय हिनि जे दफानि बागै जे खाव दङै ना मानि हाङा स्ट्राइकनि बागै ब जे आथुक मानि आवनि बागै जों नायो जे बुबाग्रा जेहेतु हाक गाहाम दंजाथुन ताई बिनि जे इमां दंमानि तिनि तिप्रासारनि गाहामनि बागै जे ब जे डिमान्ड खाय दंमानि तिप्रासारनि जे सार्भाइभाल एन्ड एडिक्शननि बागै जे जबा खाय दंमानि अब साक्सेस जों अवनि बागै जों तारा हिन्दु रक माने जों खत्य माने नजत नंको हिन्दु खायथानो जोंर कायसा कमिटि खाकाबा तिनि खत्रिनि सामुं तांना हनाय तिरबु खत्रि समाज निङै और कायसा जों कमिटि जत कमिटि मिलायै खालायै जोंर कायसा जों जब खायना हनाय उसुगामा जों डिसाइड खालायगा जङैना हालायगा अबनि बागै तिनि अब जे बुबाग्रा फायसा अब मथाक दिहिया जों मथाइया मे जे हर मथाक माने जग पुइलानि तिनि जे बुबाग्रा ना तुक माने तिनि जरा ताबुक जरा हर सियाको ताबुक जरा अब चलिनो दङ इभेन बुबाग्रा फायने इ मथासिदि सल्युशन फानम थंनिया फान दं बुबाग्रा जे खुब खुंमाया थाक जोंर अजग चलि दंनाय नरं नुगुन दं सिरा कितन दं हरे कृष्ण हरे राम रे तामने अबरग दं जोंर माने कन्टिन्यू अब चलि दं मेनिसिम गोबांमा बरक तो गामि आमसाय बरक फाया दं आबति रन ताम सानब दं बाक्सा बरक तो अर फायके बाक्सा त गोमा फाया दं आव हायरन ताम सानब दं ना अब हाया बरकनि तो प्रब्लेम तंगैनो मानो बरकनि समस्या तंगैनो मानो डेफिनेटली अब कारण जत बर फायानो बा फायमानो अकया जारा दखानाव हामजांनाय मनर फायनाय जारा हामजागैबो दंनाय हामजागै दखानाव नगो अनेक किछु सिचुएशन क्रिएट दंगो स्पेशली तिनि बोरिरकनि बागै नक नुखुं नायनो नाङो बुसाबुतै नायनो नाङो विभिन्न अलराउन्डार बोरिरक सामुं तांना नाङो अबनि बागै बाक्सा बोरिरक खायफा मायां मानो बोरै फाया बिन बोसाय फानो फायना अर्थात फायमाया फानो जे जार मुतायनो जे सुरि मानि जे चुकि मानि अ मुतायनो सुरि दंथुं दिनि दफा फेवजाथुं बुबाग्रानि दै फांनि बिसिंति ताई बुबाग्रानि सारखौ गाहाम दंजाथुन ब दिनि बसाया नङा गारै दिनि ताबुनो खानाय फायो जे सेन्ट्रल दिनि जे होम मिनिस्टार अमित शाह जी समय बर दिनि मिटिं चलि दङ बुबाग्रा ताबु खानो आबनो जों बुबाग्रानि खुखुं माया सा दिनो हाङारे साय जावरा आतुबि दंमानि नेता नेत्री लिडारशिप र बरबो आतुबि दंनाय ताई जों बर जे खत्रि समाज जे जोंर जे आयोजन खायमानि तिरावबो चलिनो दं बाहाय खाका मिया जे बुबुगरा दिल्लीव फागिने रिंजामनि बिसिंति पजिटिभ दाङ नेगेटिभ बाहाय के खाका ननि खावके डेफिनेटली अब तो जों सोर ताम होनै सानाय अब जों तो कायसा बुबाग्रानि खरसा वारियरनि सामुं ताङै दङ अर्थात समाजनि सामुं ताङै दङ खायफानो बुबाग्रानि जे थांमानि मिया नंजागै पजिटिभ नंजाथुन तिनि तिप्रासा दखानि कायसा फेवजाना लामा बमा मै फायजाथुन बह बुका थांमानि बह मै फायदों ताई यां बखौब्लं मै फायजाथुन अबनो जों नायो कारण बुबाग्रानो तामनि सानाय नायदि जों बेलाय कपाल गाहाम हिबानो तिनि बुबाग्रा तिनि दारखैनो कपाल खामनो हायै दङ तामनि मा खरसा बुबाग्रा दै जाय नङा गारै तिनि खाबुनि बागै तिनि प्रजारनि बागै बिनि बुसाबुदै तिप्रासा दखानि बागै ब तिनि जाय नङा थायनाय अर्थात खायफानो जों मानसुनो नांगौ अबनो जे खरसा बुबाग्रा जे जाय नङा गारै सारा पृथ्वी सारा बिश्वआव जों बाहायखानायाबो एकदिगे गाहाम तिनि बागै बुबाग्रानो दैनाय जों जबा खायमान बागै एकदिगे हामिया हांकाय बुबाग्रानि बागै तामनि हिनबा तिप्रासा दखाननि बागै जबा खायनो थांदिनि बदिनि बहग माइगिरि दैगिरि खायनो ति बदिनि हाङारि जायगा आतमानि बा दङै माथामो अब सामनि दारदि इंखा जे समय जों नाय मैडम के मानना हनिले बिसरा सातो मानना तो जों हुफुलि दामनि हिनबा बुबाग्रा जों जरति जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट खुनु हुइ दङ जे जों तो एसे गभर्नमेन्ट बाया सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय जादा जोंनि डिमान्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बर बवान सतु दिनि इन्डिजिनास पिपल जों हानि बुबाग्रा ngैनाय हानि बरक ngैनाय हानि जों बुबाग्रा जे तिप्रासा रंगति जबा खायमानि बुबाग्रा बुसुक जरति हयरानि मिटंखा बुबाग्रा बुसुक जरति लेंप्रा माथाय दंखा बरक बवान सुनांथुन आबनो जों नायो जे बुबाग्रानि जे इमां तिप्रासा दखान फेवना हने थांजाथुन आबनो जों नायो हामबाय बेले